Hello everyone, nोंथांमोन गारफिन खनसेबा निगुन मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय दखानाव राजा फिसानि थाखाय गस्ला लानोसै Jangan na pento. Duta size lole hora no. Lakan mali nggak sih? Wah, musim lagi dengan silakan deh. राजा फिसानो गस्ला लाबाय आरो माइ माबा बुस्थु लाबावबाय ओमफ्राय बेयावहाय जाग्रा लानोसै मिस्टि लाबाय बिस्किट लाबाय आरो माइ माबा लाबावबाय आबौ बोरायबो दं नालाय आबौ बोराया बिसोरा लांजानो लुगैयो फैयै फैयै जों गामि मोनफैबाय नै हाजोखौनो नुहुरजोबखाबाय ससे थांबानो हाजो मोनहैसिगोन दुब्लियावबो दै जाजोब्बाय माइ गायनो हासिगोन ओमफ्राय आं लामाखौ बिराद गाज्रि जादों सानदोंमोन ओमफ्राय लामाया बारा गाज्रि जायाखै देग्लाय ओरैनोबा बिराद गाज्रि जायो लामाया हाब्रु गोजा जायो दै जाहानि मोसौ गोजा नोंसा उन्दुदों आइ बुरि जोब्बाम जाबा हा आजानिख्रुइ फिसासिनसो थै आजाया फिसासिन आजायासो फिसासिनमोन सुहैबाय आजायालाय बेसेबांमोन आजाया बेसेबांमोन हा सुबायदां आरो आजाया 3 केजि मोनखोमालै आजाया 3 केजि मोनखोमालै इना मास जादोंमोनदां ना खै मास जादोंमोन आयु 7.5 ल'सो जादोंमोन आयु ओंखायनोथ' हा सुबायदां इयो ओइ फिफा बायदिसो नुबाय आं खोन्दोङा फिफानि लागोमोननो दा ओरैनो गोमोन गोमोन दंथारो गोमोन गोमोन आइवा दाख्लै लेवारखौ हमनानै ओरै खालामबाय थादों आरोलै बल बायदिनो दे थाथ'खा माइ फोलासै थांब्रा खाथियाव लेवार बांसिन गिदिर आरो बिलाइफ्रा मेरला मोनफैनो बिलाइ ओइलाय बे खाथियावनो गारबाय इयुन मेरला दं नोंना आखाइ गोलावसिन खारला खालाम जायाबो नांगौबा जाया जाबाथाय गोजान ओइ नै इयाव खाथियाव दं गुसुं खालाम गोलाव गोलाव खालामनाङा Hajo gua dong bulan ni, hajo gua dong bulan. दासो थाव जाला सिगां जि जायोमोन आयौ दासो खम जादों Gila bisa jangan dia. दिंखिया मैगं खादों ओइखौ हाहराय मोनसे गोलावल'सो मोजां जाना दं ओइ नै इयावसो औवा दालाय खाथियाव ओइ गाब्र'गोन ओइ नै औवाया अखाबो थाइफ्रिबाय Hi guys, welcome to Jwngha channel. Guys look. प्लास्टिक से लाबाय नै दिंखिया चेनेल आं बांसिन खाबाय guys. नों हाग्रा बंग्रा हाबदों औवा मेवाइबो लानाय जाबाय औवा मेवाइ बियो
औवासो बियो मेवाइ नङा And this is pahar. बर' बिथाङा मां बर' बिलाइ जों बर'. थफ्लासे बेफोर नैसिमल' खादों जे ओमफ्राय आं बिराद बुरजा खाबाय नैसिमल' खादों गाइस लोग मिसा बात बोलता है आखाइखौ जागासिनो जानो ना जि आखाइ सोबगासिनो नै फैदो बामनायबा नोङो एसे बामनाय आखाइ हरबाय थादों नै बामनायलाय एसे ओइ मामा एसे बाम बाम मा जायो बामबा ओरैनो ना रोजा बामबालाय मा जायो ना आइखौ जासिगोन नोंलाय आजा नैथिं हाबलाय आजा मा होनलाय नों हमब्रा आं बायदि हमलाय इथिं हम इदि हम गुड बय हाय होनलाय आजा नैथिंजाय नै हाय होन ओइ उदै सिङाव हाबलांबाय मोनसे आजानाव आजा उदै सिङाव हाबलांबायनो ओइ नै बेयाव होनो हादों उदै सिङाव हाबलांनायखौ